फेटि लिभार बेराम। नोंथाङा मिथिगौना फेटि लिभार बेरामा बेसेबां गिख्रंथावना? फेटि लिभार बेरामा नोंथांनि जिउखौ खहा खालामनोबो हागौ। नोंथाङा मिथिगौना फेटि लिभार बेराम जायोब्ला बबे जाग्रा आदारखौ जानांगौ? जों सुबुंफोरा सानफ्रोमबो गोबां गुबुन रोखोमनि जाग्रा आदारफोर जायो। नाथाय माबेबा जाग्रा आदारा जोंनि देहानि लिभारखौ गाज्रि खालामनायाव गिथावना महर लायो। जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो फेटि लिभारनि जेंनायाव गोग्लैनाङो। लिभारा जोंनि थांना थानाय देहानि मोनसे गोनांथार बाहागो। लिभारा देहानि थैखौ गोग्गो खालामनाय हाबाखौ मावो आरो जाग्रा आदारखौ हजम खालामनायावबो हेफाजाब खालामो। लोगोसे लिभारा देहायाव जानाय मेजेमनि थावखौ बायजोआव दिहुननायाव मदद खालामो। सुबुंफोरनि देहानि मोदोमाव मेजेम बारायनाय बायदिनो लिभार सिंनि बाहागोआवबो मेजेम जमा जाना थायो। बे जमा जाना थानाय मेजेमानो गिख्रंथाव फेटि लिभारनि महर लायो। जेब्ला लिभारनि अजना मेजेमनि थाखाय बारायो अब्ला लिभारा गाज्रि जायो। जायनि जाहोनाव जोंनि देहानि थासारिया गाज्रि जानो हमो। बेनिखायनो बे गिख्रंथाव फेटि लिभार बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा माखासे राहाफोरखौ मिथिना ला। बांद्राय बिबांनि जौ लोंनायाबो नोंथांखौ फेटि लिभार बेरामाव खोख्लैनो हागौ। बेनिखायनो फेटि लिभार बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय जौनि जानगाराव थानांगौ। निसा थानाय मुवाखौ लोंनाय, नांगौनि बारा जाग्रा आदार जानाय, बांद्राय थावजों संनाय आरो चीज बायदिफोरखौ जानाया देहानि मोदोम बारायनानै नन एलकहलिक फेटि लिभार बेरामा सोमजिनो हागौ। बेनिखायनो बांद्राय मस्ला, बांद्राय गोसा जाग्रा आदार आरो फास्ट फुड जानायनिफ्राय नोंथाङा गोजानाव था। कफिया फेटि लिभार बेराम जानायनिफ्राय रैखा खालामो। कफिखौ सानफ्रोमबो कापसे लोङोबा लिभारनि अजन बारायनायखौ खम खालामो आरो फुंबिलिनि समाव उदै खालियाव गिलाससे दैयाव लेबु बिदै लगायनानै लोङोब्लाबो लिभार सिङाव मेजेम जमा जाना थानायखौ सुस्रांनानै लिभारखौ गोग्गो लाखियो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो।
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।